Hi everyone, खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो आंनि मोनसे गोदान भिडिअआव ओमफ्राय आंनि दिनैनि भिडिअ बेयाव फैनायनि जाहोनानो जाबाय जों माने दाख्लै जोङो माखासे भिडिअ गोबां माने रिल्स बानायबोबाय सिगां समावहाय बेयाव इसिग्राब माने बेबायदि भाइराल बा माखासे दा जानाय बायदि जायाखैमोन आरो ओमफ्राय आंनि दाख्लैहाय मोनसे पडकास्ट लादोंमोन आङो रियेलिटिनि बागै सोंनाय बेवहाय सोंदों माखासे माने आंनि गोबां माने लाइफ स्टाइलनि बागै सोंदों आरो बिथाङा सोंनायखाय आं फोरमायदों माने गासिखौबोथ' बुंनानै खिथाजोबनो हाला जायफोर बे भिडिअखौ नायदों बिथांमोनहा मिन्थिजोबखाबाय जानो हागौ ओमफ्राय बिनि बागै मेनलि मोनसे माने भाइराल जादों होननानै बुङोब्ला आंनि जेनेबा बिथाङा आंखौ सोंदों माने जेनेबा बेजों भिडिअ बानायनायखौ हगारबाय थानायखौ नुबाय नालाय ओमफ्राय दाना बयबो आंनि बयफ्रेन्ड होननानै बुङो आं बुंखादों कि माने सासे हिन्जावजों बा हौवाजों गोसोथोलायनायखौसो बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड होननानै बुंजायो होननानै जेनेबा आं हौवा बेबो हौवा माब्रैहाय बियो आंनि बयफ्रेन्ड जाथावगौ बेखौ नोंथांमोनहा खिथाहरबानो जाबाय आं बेखौ बुंखादों बे जाथावनाखा होननानै जाथावना नङा होननानै आं बुंखादों आरोना बेखौ माने आंबो हौवासो नालाय जिखुनु आं मिन्थिया होननानै बुंखादों आरो माने माब्रैहाय आंनि बयफ्रेन्ड होननानै बुंखो आं मिन्थिया बेखौ जिखुनु जोङो रिलेसनाव दङ होननानै आं बुंदों आरो मानसिजों माबा मोनसे सोमोन्दो लाखिनो थाखाय माबा मोनसे रायज्लायनो थाखाय जायखिया मोनसे रिलेसन खालामनानै लानांगौ गोनां जायो बेखायनोसो जों सानैजों माबा मोनसे रायज्लायनो थाखाय जोङो रिलेसनाव थानांगौ जानानै फैदों अनलायनांगौ जानानै फैदों अनलायनायनि गेजेरजों जोङो रिलेसनाव थादों बिथाङा संसार गोनां आं बेखौबो मिन्थिगौ बिथाङा गथ' दं आं बेखौबो मिन्थिगौ बिनि जायनाखि अनसुलि हिन्जाव आं आब'खौनो होनसै आब'आबो माने आंखौ मिन्थिखागौ सासे हौवा होननानै आंजोंनो बिथाङा कलआव रायज्लायखायो आंबो रायज्लायखायो ओमफ्राय मोजां गाज्रि बिदिनो आब'आबो आंजों रायज्लायो आंबो रायज्लायो बेफोरबायदि आं इसिग्राब माने आंनि गोसोआव गाज्रि साननाय गैया आरोना माबायदि होननानै बुङोब्ला जेनेबा आं बेजों रायज्लायो बेजों अनज्लायो बेजों रिलेसनाव दं बे हिसाबै रिलेसनाव दं हिसाबै आङो बेजों हाबा जागोन हाबा जाथारनानै आङो आब'नि जायगाखौ सेगोन बेजोंनो आं संसार जागोन आंनाव बेबायदि सिमां सुजुनाय गैया आरो आं मालायनि संसारखौबो सिफाया आं मालायनि न'खरखौबो सिफायग्रा नङा मिन्थिबाय जोङो गावजों गाव गावनि माबाखौ खिथालायनानैसो जोङो माने गोसो गोरोबलायनानै जोङो अनज्लायदों आरोना बेखौनो बिथांमोना बिराद माने गोबां गाज्रि ट्रल खालामदों आरोना आं बेखौसो बिराद माने गाज्रि मोनदों अभार जाबाय माने बिराद अभार जाबाय आरोना माने सिमा बारबाय आरोना शेयार खालामनाया फेसबुकआवहाय माने फेसबुकआव हाबबानो माखासे जोंनि भाइराल नुयो गोबां मानसिफ्रानो आंखौ माने स्क्रिनशट खालाम आंनाव माने कन्टेक्ट लिस्टआव जेसेबां नाम्बार दं बिथांमोनहा आंनो हरदों बिथांनाव जेसेबां लिस्ट दं बिथांनावबो हरदों बिथाङाबो माने सैज' हायै जाबाय आरोना आंबो सैज' हायै जाबाय आंथ' फेसबुकखौनो नायखायाखिसै रागा जोंनानै आं सिरि थाखाबाय ओरैबायदि प्रेसार फैबाय ओरैबायदि टर्चार जाबाय ओमफ्राय गोबां माने बेबायदि भाइराल खालामनायनि थाखाय आरोना माने अभार जाबाय आरो बे अभार जानायनि सायाव आं फंनैसो खोथा बुंनो होननानै आं दिनैनि भिडिअखौ लानानै फैनाया बेनो आरो माने नायगिरि बिथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो फंनैसो खावलायहरनो सानदों आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो साना आं बेनि थाखायल' लाबोखादों नालाय दिनैनि भिडिअखौ बिथांमोनहा मोजाङै बुजिलायबानो जाबाय माने जानानै थांबाय जों बर'जों बर' बा मानसिजों मानसि बर'जों बर'जोंनि खोथाथ' फैला बेवहाय जिखुनु मानसिजों मानसि हिसाबै मानसि माहारि हिसाबैहाय माने गावजों गाव बुजिलायनांसिगौ आरोना जानानै थांबाय बेफोरखौ बांद्राय शेयार खालामबाय थानो नांला जेनेबा बेबो हौवा आंबो हौवा नोंथांमोनहा बयबो मिथिखायो आंखौ सासे हिन्जाव माहारि होननानैबो आं खिन्थानानै लायाखै आं हिन्जावनि ड्रेस गानो आं हिन्जावनि कालचारखौ मोजां मोनो बे सैथोआनो बिसोरनि न'खरनि मानसिफ्राबो गासिबो मिन्थिजोबगौ आंजोंनो गासिबो मोजां गाज्रि खोथाखौ रायज्लायजोब्बाय बेखायनो नोंथांमोनहा माने बेबायदि शेयार खालामनो नांला आरोना गाज्रि बेबायदि माने पस्ट होनो नांला माखासे गोबां एडिटिंबो खालामदेरदों मानसिफ्रा आब'नि खर'खौ हास'नानै आंनि खर'खौबो सोनानै होदों बेबायदि गोबां माने आंखौबो माने गाज्रि बिराद माने पिक्चार खालामदों आरोना आं नुनो मोनदों शेयार खालामदों आंखौबो बिराद माने बुंनोनो नांला आरोना
बेफोर गासैबो पिक्चारफोरा आंनाव दंजोबो आङो सेभ खालामनानै आङो माखासेखौ आङो दोनदों थ' माखासेखौ गोबां मानसिफ्रा आंनो स्क्रिनशट खालाम हरदों आरोना बेबायदि बेखायनो नोंथांमोनहा माने अननानै बेबायदि पस्टखौ दाहोसै शेयार दा खालामसै आरो जेनेबा दे शेयार खालामनायाथ' मानो खालामा जानो आंबो मिन्थिगौ जेनेबा जोंबो खामानिखौ मावबाय जेब्ला आंनि खुगानिफ्रायनो रिलेसनाव दङ होननानै ओंखारबाय जेब्ला गोबां मानसिफ्रानो माने कनफिउसजों माने माखासे साननायजों बेफोरबायदि शेयारखौ खालामखायो रावबो खालामा होननानै थानो हाया थ' बे मिडियासो नालाय आंबो मिथिखागौ बेखायनो माने मिडियाबाबो अभार जाबाय आरोना नों आं मानसिफ्रासो बांसिन माने शेयार खालामनानै होनाय जादों नालाय बे फटकफोरखौहाय ओमफ्राय माने मेनलि आंनि मोनसे रिलेसनाव दं होननाय खोथायाल' बांसिन माने गोसारदोंमोन आरोना ससियेल मिडियायावहाय थ' बिनि सोलायै माने आंनि रिलेसनाव दङ होननाय बुंनाय खोथाखौ लानानै बेनि बिबोनां ना मा जायोनो बिबोनाङाहाय गावनि पेजआव मोनसे पस्ट होनानै होदों बिथांनि फेमिलि फट'खौ पस्ट होदों आरोना माने ओरैबायदि लिरनानै होदों माने सासे बिसि फिसा थाखानानै सासे गुबुन हौवाजों रिलेशनशिपआव थानो लाजिया बेफोरबायदि माने गावनि बिगुमैखौ बेबायदि बुंनानै माने हगारनानै होदों आरोना बियो गावनि पेजआव दा बे फटकजों आंनि फटकजों माने एड खालामनानै गोबां माने बियो शेयार खालामनानै होदों आरोना बेथ' हगारबाय नालाय ओमफ्राय बेनि फटकखौ मोननानैहाय आंनि फटकजों जोंनि फटकजों माने बेबायदि एड खालामनानैहाय हगारनानै होदों आरो मानसिफ्रा शेयार खालामदों गोबां हगारनानै होदों आं बेखौबो नुदों ओमफ्राय ओरैबायदि माने रेस्ट गैयै फेसबुकआवनो हाबनो हायै बायदि जादों आरोना बेखायनो बिथांनि न'खरखौ बा बिथांनि लाइफखौ साननानै नोंथांमोनहा अननानै प्लिज शेयार दा खालामसै बिथाङाबो सासे गभर्नमेन्ट जब मावोथ' बिथाङाबो माखासे समफोराव हेरेसमेन्ट जानो गोनांबो जानो हागौ थ' बिथांनि इउनिटिखौ साननानै बिथांनि संसारखौ साननानै बिथांनि फिउचारखौ साननानै अननानै नोंथांमोनहा बयबो शेयार खालामनो नांला नङाबा माखासे समफोराव गोबां माने दावराव जानायनि गेजेरजों माखासे माने इउनिटिफोरजों माखासे माने दान्थे बिदान्थेबो जालायनो हागौ थ' बिथांनि थाखायनो अननानै नोंथांमोनहा शेयार खालामनो नाङा आरोना आं बेखौनो हास्थायदों थ' गोबां मानसियाथ' शेयार खालामबाय आरो शेयार खालामखांनायनि उनाव बेखौ रिमुभ खालामनांगौआबो सम्भब नङा आंबो मिथिगौ थ' बेखायनो माने बांद्राय अभार जानायखाय दानि गोदान माने हगारफिननो नांला आरोना गोदान शेयार खालामबावनो नांला गोदान एडिटिं खालामबावनो नांला आं बेखौसो नायगिरि बिथांमोनखौ रिकुवेस्ट खालामदों अननानै प्लिज बेबायदि खालामबाय थानो नांला आरोना जा जानानै थांबाय जोब्बाय बेफोरखौ आरो जेबो माबा खालामबावनो नांला आरोना बिथांखौबो सानसे थानो होदो आंखौबो सानसे थानो होदो थ' नोंथांमोनहाबो सानसे थाबानो जाबाय आरो नेक्स्टआव आंनिफ्राय बेफोरबायदि माने पस्टखौ नुनाय नंला आरोना आं बेफोरबायदि जेबो पस्ट लाबोला आङो मिडियायाव बेफोरबायदि पस्टखौनो लाबोला थ' आंनिफ्राय बेफोरबायदि पस्टखौ नुबावगोनखौ आसा दा खालामसै आरोना आं माब्लाबाबो लाबोला आं बिराद माने गाब्र'नाय बायदि मोनबाय गावखौनो आं बबेयाव दं आं बेबायदि मोनबाय आरोना गावखौनो आं बबेयाव दं बेफोरबायदि माने गोबां सानबाबो सानस'नो हायासै आरोना बिराद माने गावखौनो गोबां माने गोरोन्थि खामानि मावनाय बायदि मोनबाय आङो बेखायनो आङो जेबो बुङा सानदोंमोन आङो भिडिअखौ लाबोआ सानदोंमोन आङो सिरि थानो सानदोंमोन जा खालामथोंसै मिथिनांगौ मिथिजाजोब्बाय साननानै आङो सिरि थादोंमोन थ' आङो बिथांनि न'खरखौ साननानै बा बिथांनि फिउचारखौ साननानै बा बिथांनि इउनिटिखौ साननानै आङो बे भिडिअखौ लाबोनांगौ जानानै फैदों बेखायनो नोंथांमोनहाबो अननानै बुजिलायनानै अननानै फटकफोरखौ शेयार दा खालामसै आरोना बे माने सान्थियैनो थाथोंसै बेथ' डिउटियावनो दङ आं बिथांखौ हेरेसमेन्टबो होला बिथांनि न'खरखौबो आङो संसारखौबो आङो सिफायनो सानाखै थ' नोंथांमोनहा बेखायनो बुजिनायजों लोगोसे माने शेयार खालामनो नांला आरोना बेफोरबायदि गाज्रि ट्रल खालामनो नांला थ' आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो अननानै प्लिज नायगिरि बिथांमोन अननानै सानसे थानो होबानो जाबाय